अमा बेदर हांनाय मोनजागोन नैबेयावहाय खैला मैलायावहाय जायफ्रा सभायावहाय फैदों खैला मैला बाजारावनो मोखाङावनो बेदर हांनायबो मोनजागोन आरो बयनिबो थाखाय बानायना होखानाय जादों मा जानो गोसो ओमफ्राय बेवहाय जाफैनो हागोन बेदर हांनाय ओमफ्राय ओरैजाय नै हांग्रा बेनो फंबायानो नै आरो मा आइटेम बानायनाय जादों जेन'बा हांनाया औ अमाजों आरो दाउजों दाउखोमाबो मोनजायो दाउखोमा मोनजागोन माबा अमा खोमा मोनजागोन अमा खोमा ओमफ्राय सालाय अमा खोमा बेखौ मोनजानो हागोन नैबे दखानावहाय आरोना बे दखानाव ओमफ्राय जेन'बा बेवहाय संनाय खावनायफ्रा मा मोनजागोन पास्ता काबाब ओमफ्राय ओरै चावमिन आदसा बेदरजों दाउदै दं आलु सब दं पियाजि दं गासैबो दं आदसा जायफ्रा सबावहाय फैदों नैबेयाव खैला मैलायावहाय दावखोबोनानै जाफैनो हागोन बिराद मोजां नै माबा जोख्लोबलायग्रा गोनांखा आरो बिदर हांग्राबो खुनु लेथ्रा लेथ्रि हाबनो मोना बेवहाय जोख्लोबनानै दोननो जै माबाखांबायथाय हांखांबायथाय दा बेवहाय हांदों नै ओमफ्राय ओरैजाय दखाना दा गिर्जा हाबस्रिजोबनाय टाइमावहाय आङो लाइभखौ होनाय जाबाय ओमफ्राय दा आइटेमनि मास्टारा दिन्थिनोसै आदसा मेन दा नै जाग्राफ्रा पियाजि बायदिसिना अनेक दाउदै ओमफ्राय आलु सब ओमफ्राय पापर पियाजि ओमफ्राय दा बेबायदिनो ओमफ्राय आदा बे किसाननि सेबआ नै बेनो आरो माने बिनि दायथ' बायदिसो मावजोबनो हायो बेखौहाय ने आइटेम बानायग्रा ओमफ्राय ओरैनो बेंगलनि ओरैनो बाजै ओरैनो बे नोंसिनि दखानावहाय मा आइटेम बानायनाय जादों जेनेबा औ मा जानाय आदसा फुरि दं दाउदै दं गासिनबो दंजोबो ने माबा ना मा होनो औ ओमफ्राय दाउदै माने बानायनायाव माखासे बुस्थुफोरखौ नामखौनो मिथिलाय लांलाय ने माने आइटेम मा बुस्थुफोर बानायनाय जाखो ओंखाम माइब्राबो दं ने ओमफ्राय दा बेबायदिनो नै बेबायदि बेदरखौहाय रं फुनबाय ओमफ्राय हांबाय बा जायफ्रा बे सभायावहाय फैदों ओमफ्राय नोंथांमोना नैबे खैला मैलायाव एसे दावखोबोनानै बाजारावहाय मोनजागोन आरो बोन लामा सेरावनो फार्मासि गुदियावहाय ओमफ्राय दा लोगोसे ओरैजाय नै साफ्रा स्पेसियेल गाइखेर मोनलोङो आरो ओमफ्राय दा बेवहाय गोबाङानो जाय बिथांमोना फैगोन मोनजाफैगोन ओमफ्राय नैबाव चावमिन सेकेन्ड चावमिन बायदिसिना बेल थायो ओमफ्राय लोगोसे फुरि ओमफ्राय मैसो गारामबा ओमफ्राय लोगोसे दैबो मोननो हागोन पापर ओमफ्राय दाउदै आलु सप ओमफ्राय नैबे माथाय नै बेखौनो होनो नामा चिकेन काबाब सेकेन्ड काबाबा बेखौनो होनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा लोगोसे नै पियाजि ओमफ्राय अनेकथा मोनजागोन ओमफ्राय ओरै लाबोयो दे दिन्थिनो लाबो ओमफ्राय जाय नोंथांमोना सेकेन्ड काबाबजों लोगोसे अमा खोमा हांनाय लाबोखाबाय नै अलरेडि मोननैबाव देखायबाय स्क्रिनाव ओमफ्राय दा गोबाङानो मोनजागोन आरो ओमफ्राय अमा खोमाखौ सोर हाङो आदा बै हांनायावनो आदसा ओमफ्राय लोगोसे ओरैहाय आदैबो दङ नै आदै माब्रै मोजां इसोरनि अनायाव मोजाङै दं ने आदसा ओमफ्राय आंखौथ' सिनायोलै नोंना आदैया आदसा सिनायोना बा ओरै आदा ललाबो दङ नै साहा लोंगासिनो नै साहा लोंगासिनो बिहामजोफोरनि दखानावहाय साहा लोंफैगासिनो नै आदायाबो ओमफ्राय लोगोसे स्पेसियेल फिथा मोनजागोन ओमफ्राय मा होनो मैदेर खोमा सिथाव स्पेसियेल उवालाव देनायनि मोनजागोन गोथावल' नै बे फिथा आरोना ओमफ्राय मैदेर खोमायाखौ सावाखै ना सावनायनि दं बाजै सावनायनिबो दङ ओमफ्राय नांजोबबाय दां नै मैदेर खोमा सिथावा नैबाव मोनसे दं नै बिदिखौ मैदेर खोमा होनो दै ओमफ्राय जाय बिथांमोना खैला मैलावहाय फैदों नै बेवहाय स्क्रिन गोजा खोंनाय दङ दा बेवहायनो स्पेसियेल साहा दखानफोर दङ आरोना दा बेवहाय जाफैनो हागोन ओमफ्राय नानिया फैसा आजावग्रा नामा नानि फैसा आजावग्रा होनदां नानिया फैसा आजावग्रा बायदि मोनदों नानिखौहाय मेनेजार ने माने दा गिर्जा हाबदों नालाय मानसिया बारा गैथ'वा फैथ'वाखै ओमफ्राय दा लोगोसे ओरैजाय नै ओरैबायदि हांखादों बिराद मोजां बा जोंहा खिले नानि माबोरै दं लाजिसे ओमफ्राय दा बेबायदिनो हांगोन ओमफ्राय अमा खोमाखौबो बेयावनो हांगोन दै अमा खोमाखौबो बेयावनो हांगोन जाय रायजो राजा नोंथांमोना फैयो नै बेबायदि जोख्लोबलायो आरो नै बेबायदि नै बा हिट होबाय आरो बरिया चाइनिस मेट बियो
माने जोंनि इण्डियानि नङा चाइनिस मेड ओमफ्राय बिराद मोजां ओमफ्राय ओरै नानि मोना नै ग्रोनल' न'नि गोजा बिसोरो नै बेनिफ्राय लानानै नै बेनि ओइ मै थाङो मै थाङो ए सबावहाय अ डिउटि दङ ने आस्सा ओमफ्राय दा ओरैजाय नै ओमफ्राय दा फंबाय मोनाबो फंबायलायनो बियादैसो जायो गासै न'खरनि गोजा आरो ओमफ्राय जाय नोंथांमोना सबावहाय फैदो अमा खोमा ओमफ्राय मा होनो बायदिसिना रोखोम हांनायखौहाय नैबेयाव मोनजागोन आरो नै जाफैनो हागोन दखानाखौ आं खोन्थानो होखानायसै दै नै बे ओरैहाय फैलानो बे ओरै सबानिफ्राय फैबाय ससे लामा बारनानै क्रस खालामनानै नैबेयावनो गोजा खोंनाय दङ नै गोजा खोंनाय ओमफ्राय बेयावनो मोनजागोन ओमफ्राय खाथियावनो खमला दखान दं नै जायफ्रा अमा खोमा हांनायनि जाखांनानै एसे खुगा बोरैबा मोनो बे खमलाखौ बायना जाफैनो हागोन ओरैबो दङ नै ओरैबो दङ खमला ओमफ्राय सालानि बैग्रि दङ ओमफ्राय नैबे दखानावहाय जायफ्रा जागोन खुगा दैल'ल' मोनगोन ओमफ्राय बेनिफ्राय नैबावहाय ओमफ्राय नैबावनो अमा बेदर बाजार बेयावनो अमा बेदर बाजार ओरै खैला मैला बाजार सिङाव हाबनाय जाहैबाय ओमफ्राय खमला दखान ओमफ्राय बेसेबां इयो बाहागआव मादै 100 अ बे 100 रुपिसल' नै थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सय सात आठ नय 10था 100 बेबायदि रोखोमना ओमफ्राय नै ओरैहाय बाजाराव बिराद मानसिफ्रा थांलादों आरो दिनैहाय ओमफ्राय दा लोगोसे फैनानै नै बेयावनो जाफैनो हागोन आरोना ओमफ्राय जों गामिनिफ्राय खारलांनाय आं लोगो मोनदों नै जों गामिनिफ्राय खालामनाय ओमफ्राय सबाव फैदों नामा ब्रादार मयथो फैदों अ हाथायाव ओमफ्राय बेलाय सिथो नानि ए नानि मा क्लास फरायखो नानि दे खिथाहरदो मा क्लास फरायखो माबा जादों आरोना एसे लाजिदों नानिया दा बेबायदिनो रायजो राजा नोंथांमोन आङो लाइभखौ असेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन ओमफ्राय बाजै ओरै नाहरसाय बे बाजै आरो नै आदा रबिनि हिनजाव बेनो बाजै मेनेजारखौ देखायखाबाय जोंहा फैसा लाग्रा हनै फैसा बुकिं मेनेजार इयो जोंहा ओइ बाजैयाबो हनै बाजै ओरै नाहरसाय बाजै बाजैया दिखियाजुलिनिफ्राय फैदों आरो ओमफ्राय नैबे बाजैया बेंगलनिफ्राय ओमफ्राय दा नोंथांमोना फैनानै जाफैनो हागोन मा अ हरैबो बानायदों ने बावदोंसो ओमफ्राय मेन बानायग्रा माबाया नैबेयावहाय जायगाया दाउदा बे सेकेन्ड काबाब बानायगासिनो दं नै सेकेन्ड काबाब बानायगासिनो दं बरिया स्पेसियेल मोनजानो हागोन जाय नोंथांमोना बिडिसि सभायावहाय कनफारेन्सआवहाय फैदों नोंथांमोना खैला मैलाव एसे दावखोबोनानै नैबे सेकेन्ड काबाब ललिपप सेकेन्ड ललिपपखौ अमा खोमा हांनायखौ ओमफ्राय नैबे बेखौ मा होनोमोनलाय मा होनोमोनलाय बिदिखौ चिकेन चिकेन बेखौहाय मोनजानो हागोन ओमफ्राय लोगोसे फुरिबो मोनजानो हागोन ओमफ्राय बेखौ मोनजानो हागोन आंथ' बारा मिथिलाय लाङा मा आइटेमखौ मा होननाय जायो पप होनो ने बेखौ अमानि पप माने बिराद मोजां आइटेम बानायनाय जादों आरो ना बेवहाय ओमफ्राय खाथियावनो दंखलाबो दंखायो आखाइफ्राबो सुफैनो हागोन लोंनानै जानानै ओमफ्राय दा लोगोसे बेयावनो बयबो फैनानै जाफैनो हागोन ओमफ्राय आदा अमरया नोंखौ गोदान लादों नामा गोदान लादों बेसेबांथो लाखो 700 ने एसे खम दामनि आरो कुकार बेवहाय थोआखै दखानावहाय रेस्टुरेन्ट गोदानावहाय थोआखै संनोहाय नांबावगौ जायो ओमफ्राय दा बिनिखायनो लाबोदों आदा अमरना गोदान ओमफ्राय दा ओरैहाय कास्ट'मारफोर लोंगासिनो दङ ओमफ्राय दा बयबो नैबे सेकेन्ड काबाब माखौ लानानैहाय जानो हागोन ओमफ्राय ओरैहाय जोंनि आदा सिकेन दङ नै हनै ओइ आदा ओरै ओरैहाय ओमफ्राय जेन'बा बे नोंसिनि दखानावहाय मोजां आइटेमखौ खोन्थादो मा हारि बानायनाय जादों माबानि चिकेन आलु सब मोनजागोन आदसा चिकेन फ्राय मोनगोन औ ओमफ्राय माबा सावनायनि मोनजागोन औ काबाब दङ औ ओमफ्राय अमा खोमा मोनजागोन औ बेबायदि आरोखि ओमफ्राय सोरबा कास्ट'मारा जुदि गुबुन चाइनिस सिस्टेमाव बियोला मोनगोन गासैबो माने आइटेमस दंजोबो आरो ना बेंगलरावहाय मावग्रा गासैबो माने बेयाव मावग्राफ्रा बेंगलराव ट्रेनिं लानानै फैनाय गोजा
ट्रेनिं पास गोजा जाय बिथांमोना बेवहाय सेकेन्ड कबाब सेकेन्ड ललिपप ओमफ्राय माबा माबि मा होनो आंथ' रोंले जायखिजाया बिथां मावग्राफ्रा मिथिगौ माने गासैबो बेंगलरावहाय मावनानै मेडेल मोननानै फैखानाय मानसिफ्रासो बेयाव मावदों आरो बे रेस्टुरेन्टआव स' दिनैनि लाइफखौ आङो असेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर जाय नोंथांमोना फैदों नैबे रेस्टुरेन्टआवहाय गोजा स्क्रिन खोंनायावहाय जाफैनो हागोन अमा खोमा अमा माबा हांनाय ललिपप बायदिसिनाखौहाय गाबोन सानदेआवहाय स्पेसियेल दंबावो ओमफ्राय गाबोन सानदेआवहाय स्पेसियेल दंबावोसो होननानै खोनादों ओमफ्राय आङो दिनैनि लाइफखौ असेयावनो दोनथ'नाय जासिगोन जाय नोंथांमोना नायसनबाय नोंथांमोना बे दखानाव फैदो जाफैदो लोंफैदो एसे देहाफोरखौ थाजिम खालामफैदो ओमफ्राय दा दिनैनि लाइफखौ आङो असेयावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय